हेलौ लोगोफोर गोबाव जाबायमोन आङो भिडिअ लाबोनो हायिया दिनैसो लाबोलायबाय आङो भिडिअखौ दिनै भिडिअआ जोबोद मोजां जागोन नोंसोरो अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आङो फारसेनिफ्राय मोजाङै क्लियारै नोंसोरनो खोन्थालांगोन जायफ्रा नैबे चेनेलाव गोदान आपडेट चेनेलफ्राव जायफ्रा गोदान दिनैसो फार्स्ट नैबे चेनेलखौ नायदों नोंसोरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो बेफोरबायदिनो गोदान आपडेट भिडिअ होब्लाथाय नोंसोरो नुनो मोननाय बायदि जों दिनै अब्ला सोलोंगोन जोङो जब कार्ड लिस्ट माबोरै नायगोन सोरबा बायदिया जोङो जब कार्ड बानायना दोनदों बिनिफ्राय जोङो जेबो मिन्थिया बेयो रिजेक्ट थांदों ना मादों बेफोरखौ जेबो मिन्थिया जोङो गावनि मबाइल एबा कम्पिउटार लेपटपफ्राव जोङो नेटनि बागै नायनो हायो जों नेटजोंनो गासिबो अनलाइन गासिबो खामानिखौ मावनो हायो बिनिखायनो जोङो गावबागावनि मबाइलाव दिनै जब कार्ड लिस्टखौ नायना लानो हागोन नैबे भिडिअखौ नाय नैबे भिडिअनि गेजेरजोंनो नोंसोरो सोलोंनो हागोन भिडिअखौ फारसेनिफ्राय नायजोब आं फारसेनिफ्राय नोंसोरनो क्लियारै खोन्थालांगोन अब्ला लोगोफोर बारा गोबाव खालामनांला फैदो भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर जोङो जब कार्ड लिस्ट नायनो थाखाय जोङो मोननै सिस्टेमजों नायनो हायो बेनो जाबाय जोङो एप्सजों डाइरेक्ट नायनो हायो बिनि उनाव जोङो वेबसाइटजोंबो नायनो हायो क्रम ब्राउजाराव थांनानै जों नायनो हायो आं नोंसोरनो लिंकखौ होनानै दोनगोन नोंसोरो बे लिंकआव थुनानै डाइरेक्ट नायहैबानो जाबाय अब्ला जों बेयाव थुनांगोन जब कार्ड लिस्ट बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि ओंखारगोन गोसोब्ला नों बेखौ फरायनो हागोन बेयाव हिन्दीनि लिरनाय दङ नोंसोरो फरायनानै नायनो हागोन बिनि उनाव नैबेयाव दङ जोंहा इयाव गोजौआव दङ जब कार्ड लिस्ट बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेयाव गोबां अपसन ओंखारफैगोन बेयाव डिस्ट्रिक्टफोरा ओंखारगोन आन्डामान एन्ड निकबार बेफोरबो दङ आन्ध्र प्रदेश अरुणाचल प्रदेश आसाम बिहार गासैबो दं बिनिफ्राय नोङो बबेनि बेखौ नों सेलेक्ट खालामनानै नायबानो जाबाय आं दा आसामनि बेखौनो होगोन आङो आसामाव खनसे थुदो अब्ला नोंबो थुदोबानो जाबाय आसामनिबा आरो नों गुबुन डिस्ट्रिक्टनिबा बेफोराव दंजोबखायो नै लादाखनिबो दं नोंसोर गासिबखौबो नोंसोरनि डिस्ट्रिक्ट नोंसोरनि स्टेट सरि आं डिस्ट्रिक्ट होनफ्लांदों नोंसोरनि स्टेटखौ नोंसोर सायख'नानै थुबानो जाबाय अब्ला आंनिया आसाम आं आसामाव खनसे थुनानै होनोसै अब्ला बेफोरबायदि पेज गेवबाय नाय लोगोफोर बेयाव नोंसोरो नुदों आं खाथियाव बोना खोन्थानि बेयाव नाय लोगोफोर बेयाव स्टेट दं स्टेटआ आसाम जाबाय बिनिफ्राय इयाव इयार दङ नों बेसेनिखौ नायगोन बेखौ नोङो खनसे थुबानो जाबाय इयाराव खनसे थुदो बेयाव दङ 2017 2018 निफ्राय नायनो हायो बिनिफ्राय 2018 निफ्राय 2019 बिदिनो 2019 बाय 2020 बेफोरबायदि नायनो हायो बिनिफ्राय आङो दा नायगोन 2022 आरो 2023 बेखौ नायगोन आङो गोजौनिखौ सेलेक्ट खालामसै बे गोजौनिखौ सेलेक्ट खालामदो बेयाव टिक मार्क होदो बिनिफ्राय इयाव दं डिस्ट्रिक्ट लिरनाय दं बे डिस्ट्रिक्टआव सेलेक्ट डिस्ट्रिक्टआव नोंसोरो खनसे थुबानो जाबाय नैबेयाव थुदो अब्ला बेफोर ओंखारबाय नोंनि डिस्ट्रिक्टखौ सायख'दो आंनिया बेयाव धेमाजि दं धेमाजियाव खनसे थुबाय बिनिफ्राय इयाव दं ब्लक नोंसिना मा ब्लकआ बेखौ सेलेक्ट खालामदो सेलेक्ट ब्लकआव होदो खनसे थुदो बिनिफ्राय सायख'दो आंनिया नैबे मुरखं सेलेक्ट बेखौ खनसे थुबाय आङो बिनिफ्राय इयाव दङ सेलेक्ट पन्सायत बे सेलेक्ट पन्सायतआव नोङो नोंनि पन्सायतखौ होबानो जाबाय बेयाव ओंखारजोबखायो गासैबो डिस्ट्रिक्ट थुबानो बिनिफ्राय आं आंनिखौबो होनोसै नोंसोरबो होबानो जाबाय अब्ला बेफोरखौ होजोबखांनानै नोंसोरो नैबेयाव नुगोन बेयाव दङ प्रसिड दङ बेयाव रेस्ट दं बे प्रसिडआव थुबानो जाबाय बे रेसिटआव थुनाङा नोंसोरो बे प्रसिडआव खनसे थुनानै होदो अब्ला बेफोरबायदि गेवगोन नाय नोंसोरो लोगोफोर अब्ला नायदो आं बेखौ नोंसोरनो खोन्थानोसै
बोनानै बेयाव दङ नाम्बार दङ इयाव 1 2 बेनिफ्राय इयाव जब कार्डनि नाम्बारफोर दङ बेयाव नेम दङ जब कार्डआ सोरनि बेफोरो दङ बेनिफ्राय नोंसोर बेयाव नायलांनो हागोन बिराद गोबां दङ बेयाव जोंनि पन्सायतनि गासैबो मानसिफोरनि सोरबा बानायनायफ्रा लिस्टआ दंजोबो बेयाव गोबां दङ नोंसिना बेफोरबायदिनो ओंखारगोन बेयाव नोंसोरो गावबागाव मोजाङै नायनानै नोंसोरो डाउनलडबो खालामनानै लानो हागोन लोगोफोर अब्ला जों जिखुनु मोनसे ट्राइ नायनोसै अब्ला नोंसोरो बेखौ डाउनलड खालामनो थाखाय नोंसोरो बेखौ नायनो थाखाय माबायदि नायगोन अब्ला नोंसोरो नैबेयाव नोंसोरो बे गोथां नुनायाव खनसे थुनानै होबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि थुबाथाय बेफोरबायदि ओंखारगोन बेनो जब कार्डआ नोंनिया बिनिफ्राय आं नोंसोरनो लिंक होना दोनखादों नोंसोर बे लिंकआव नोंसोरो खनसे थुनानै होबानो डाइरेक्ट नोंसिनि सेलेक्ट खालामजोबबानो जाबाय डिस्ट्रिक्ट दङ नोंसिनि पन्सायत ब्लक दङ बेफोरखौ नोंसोरो सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बिनिफ्राय इफोराव गामिफ्रा ओंखारो बे जब कार्डआ बेलेंकसो आंनि नङा आं नोंसोरनो खोन्थादोंसो माबायदि जब कार्ड लिस्ट नायो होननानै अब्ला लोगोफोर नोंसोरो नायनानै भिडिअखौ बुजिबाय जानांगौ आरो बुजियाखैबा नोंसोरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हरबानो जाबाय आं फारसेनिफ्राय क्लियार खोन्थागोन आरो नोंसोरो जब कार्डनि लिस्टखौ गोबाङानो मोनगोन ओमफ्राय नोंसिनि नामखौ डाइरेक्ट मोनखानाय नङा आं डाइरेक्ट मोनखानाय बायदि नोंसोरनो भिडिअ मोनसे खालामनानै होगोन नोंसोरो नायबानो जाबाय भिडिअखौ आङो वेबसाइटनिफ्राय लिंक होगोन नोंसोर बेयाव थुनानै डाइरेक्ट नायनो हागोन नोंसिनि नामखौ बोबानो डाइरेक्ट बेयाव ओंखारगोन बेयाव नोङो जेबो अपसन मोननाय नङा अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै गोबावबो जाबायमोन आङो भिडिअ लाबोयैया भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय थेंक इउ आरो दासिमबो नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो बर'जों बर' सापर्ट होलायदो बेफोरबायदिनो गोदान भिडिअ लाबोबाय थागोन आङो आरो लोगोफोर नोंथांमोननो बे समावनो आङो माखासे खोथा खोन्थानि जोंहा दाख्लैसो इउटुबा मोनसे लन्च होबाय जाय जायनाव थांदों जाय जायनाव थाङाखै नोंसोर कमेन्ट बक्सआव खोन्थाबानो जाबाय जोंहा साबस्क्राइबार खमबाबो साबस्क्राइबार बाराबाबो जोंहा कमिउनिटि टेब हरबाय जाय जायनाव थांदों जाय जायनाव थाङाखै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय गासिबनावबो हरबाय आंनावबो नै बेयाव दङ कमिउनिटि टेब हगारबाय बेयाव नायबानो जाबाय बेफोरबायदि फट' हगारनो हायो कमिउनिटि टेबाव जाय जायनाव थांदों जाय जायनाव थाङाखै नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ अब्ला लोगोफोर दिनै भिडिअआ एसेनोसै बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दाबो आंना साबस्क्राइबारा जोबोद खम नोंसोरो सापर्ट होबानो जाबाय फिसानिफ्रायसो गेदेर जालाङो चेनेला बेनिखायनो सापर्ट होदो थेंक इउ लोगोफोर